Hello friends, ini Gate of India Mumbai Sagaraw जों बेरायनो थांदोंमोन। बिनिफ्राय जों दा नै जाहाजाव दङ, जाहाज गाखोदों। फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स मुम्बाइनि सागरनि जाहाजाव गाखोदों। फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स आरोना। 100 थाखा टिकेट, आधा घन्टा दै गेजेराव गिदिंनानै फैगोन। बेनिफ्राय जों लोगोफोर दं साबा, हेमेन, आं, श्याम, मुकुल, बिरखां। बिदिनो गाबोन समबो साननैनि उनाव न'आव थांसिगोन नालाय बेरायहैस्रादों आरो। दा नायदो लोगोफोर, नोंसोरबो बेरायफैयोब्ला बेरायफैनो हागोन। जायफोर महाराष्ट्र मुम्बाइआव दं एक्सपिरियेन्स लानो हागोन। आं गाखोनायदों आरो दा नै खारबाय दङ, दै गेजेराव दङ दा। 100 थाखा टिकेट। मुकुलखौ सोंदोंमोन आरोना आङो गाखोना माबायदि मोजां मोनदों ना माबायदि मोनदों। दै गेजेरसिम नांगोन, आधा घन्टा 100 थाखा टिकेट दाननानै गाखोनांगौ। जोङो गोजौआव गाखोदों, दै गाहायाव सिङावबो दङ, गाहायाव मानसिफोर दङ गाखोदों। बिदिनो 100 जनसो गाखोनो हायो गंसेयाव। ओइ गेजेराव नुदोंना, दै गेजेराव मा दङथाय, नेभिफोरनि माबा केम्प बायदि दङलै मोनसे। बेखौ दा नुगोन खाथियाव। गिदिर गिदिर जाहाज दं, कन्टेनार दैखोना लांग्रा। खाथियाव लाङोना बबे जायगायाव लाङो, बिदिनो गिदिर गिदिर जाहाज दं। दै गेजेराव दङ। दैयाबा बेसे गोथौ मिथिला। जास्ट दाउफोरबो थालाबायो बेयाव, हांसो बायदि नुयो दाउआ, सायावनो बिरलाबायो। बै गिदिर, एकदम गिदिर बे जाहाजा। आधा घन्टा गाखोनो मोनो, बेरायनो मोनो। उन्दै उनला सोब गाखोयो, बिदिनो बेरायफैयो, बोजोंनि फैयो, गाखोफैयो, नायनो फैयो। मोजां जायगा, गाखोना मोजां मोनदों आंबो। फार्स्ट टाइम गाखोदों। फार्स्ट टाइम आगोल लकडाउननि सिगां आं खनसे फैखांबाय बेयाव, आरो सेकेन्ड टाइम लोगोफोरजों आरो खनसे फैबावनाय जाबाय। गेजेराव हनै गिदिर दं, नेभिफोरनि केम्प बायदि दंलायलायो। केम्प बायदि दङ दै गेजेराव आरो न' दङना बेयाव, न' बानायनाय बिल्डिं दं आरो बिल्डिं बायदिनो होननांगौ। रुम दङ, न' खथा दं। हनै बिसोरबो गाखोदों। इमान जाहाज दङ, फिसा दं, गेदेर दं। हांसो ना दाउ, हांसो बायदि नुयो आरो दाउआनो। हांसो बायदि नुयो, सायाव आराम गोजावलाबायनानै थायो। गोजावो होनदां, थुलाबायदि। बबेसिम थांगोन जाखो, बैसिम थांगोन नामा? कन्टेनार लानानै गंसे गिदिर खारदोंमोन, ओरै दा नुगोन गिदिरथार। आंनि लोगोनि सेल्फि स्टेन्डजों मालाय फट' लादों। ब्लुटुथनि 500 थाखा लादों बेनो। सान्दुङा बा सान्दुं गिदिर जानांगौ। बारा स्पिड खाराखै, लासैसो खारदों। गुवारथार बे सागोरा। पानबिलनिफ्राय थांनानै CST मोनहैनानै गारिनिफ्राय ओंखारनानै जों अला बुक खालामनानै थांदों, अला टेक्सि लानानै। गारिनिफ्राय ओंखारनानै गासिबो मास्क गाननाया जायाखै, मास्क गानाखै होननानै फाइन होनांबावबाय 200 $2 उफाय गैया, मा खालामनो, मालाय जायगा। जों रायज्लायनोबो हाया, नांलायनोबो हाया, रागा जोंबाबो जाया। खुथार खुथार थांलाय फैलाय, उन सिगां थाबाय बिबाय थाबाय।
इसोरनि सिकिउरिटि माबा दं आरो नायग्रा ना मास्क सोर माबायदि मानसि सोर बबेनिफ्राय फैदों मास्क गानदोंना गानाखै बेफोरबायदि सिकिउरिटि दं आरो ओमफ्राय बिदिनो जोंखौ आंना मास्क गैयामोन आरोना आं लांनो बावदों बेनिफ्राय आङो आंनि रुमालखौ खानानै लादोंमोन आंनि रुमालखौ आं ओइ लोगोखौ कल खालामनायाव बेनिफ्राय आंनि रुमाला मास्क खानाया ओरै गाहायाव एसे ओंखारदों आरो गाहायनिफ्राय बिनिफ्राय मास्क गानाखै मायाखै होननानै फाइन फोनांबाय आरोना उनाव नङाबा जों सिनियरखौ लेंहरबा गारिजों नोंसोरखौ लानानै थांगोन आरो बेनिफ्राय नोंसोर 1200 थाखा सासेयाव होनो नांगोन होननानै बुंबाय गावसिनि आइडि कार्ड देखायबाय लेखा देखायबाय बास जोंखौ 200 थाखा फोनांनानै हगार हरबाय आरो जों बिनिफ्राय फैबाय बेरायफैबाय फट' लाबाय फट' लानायावबो ग्रुपनि मोनसेल' लागोन होननानै लाबाय जा ओरै था ओरै मडेल था नैबे ससमाया हम हरै नाहर ओरै था होननानै बहुद खेबबाय दाना उनाव बिला जाबाय गोगोम 1500 थाखा बिल साबानि आंनिया गांबाल' ग्रुप फट' गांसेयाव 30 थाखा कुरि गांबाजों 150 टटेल बिला साबानिजों लानानै सोरबा सिंगोल दं DSLR केमेराजों खेबदों आरोना बिदिनो बहुद फैसा खामायो बिसोर बायदिसिना जों ग्रुप फट' गांसेल' लानानै दंमोन बे बारायबाय बिला 1500 जाना फैबाय श्याम दास बिथाङा ससमा लादों मालाय हिर' नुखादों बेनिनो बांसिन बिल जादों फट' लानायाव जोंनि गारियासो जों गाखोनायासो सिगां खारदों माने जोंनि उननियासो सफैगौलायगौ हनै जोंखौ अभारटेक खालामबावसिगोनसो स्पिड खारदों बिसनिया जोंनिया एसे स्ल' खारदों बैयाव थाबोबाय गेट अफ इन्डिया बेनिफ्राय ओरै राउन्ड ट्रिप मारिनानै थांसिगोन आरोना नैबेनो आं दहाय नेभिनि केम्प होननाया आर्मि नेभिफोरनि केम्प दङ सागोर गेजेरावनो बेयाव थायो दङ हाजोसिम थांनायबा जागौमोन खेला बेलेग जायगायावबो बेरायनो थांनो नागिरदोंमोन टाइमा थोआसै टाइम मिलायासैना जों लेट ओंखारबाय थांनायानो उफाय गैया मा खालामनो जायगा मोनसेल' आंथ' थांखांखाबायमोन आं फैबायमोन बे जायगायाव गेट अफ इन्डिया मुम्बाइ आं फैखांखाबाय मार्चआव फैदों आङो मार्चआव आरो दा खनसे फैबावनाय जाबाय लोगोफोरजों उफाय गैया इसोरथ' नुवाखैमोन नालाय आं लाबोनाय जाबाय आरो बिसोरखौ इसिम थांबाय एसे बेरायना फैदो आरो बिदिनो गस्ला लंपेन्ट ड्रेस मा नांगौ मोनो ओरै लामा फाननाय बेफोरबायदि खमनि मोनो आरो एसे मोजाङानो क्वालिटिफ्रा आं बेग मोनसे लादों 300 थाखानि 200 थाखायाव बिदिमोन आं होथाराखै बेग मोनसे लाबाय माबा मोनसे सिम्बल माने नेरसोन ना सिन्न मा होनो नोंथांमोनहा उनफ्राव भिडिअखौ नायनानै कमेन्ट हरलायबानो जाबाय मा होनो आं मोनसे बुस्थु लाना फैबाय बेनिफ्राय बेग लादों आङो बिखुङाव बेग लाग्रा 300 थाखा बेनिफ्राय बेलुन गिदिर फानलाबायो आं बेखौ पेकेट मोनसे लादों 100 थाखानि क्रिसमासाव न'आव साजायनो होननानै लादोंमोन नायनोसै मा जायो आरो ना न'आव सहैथोंसै स' नै जों दा दै गेजेरावनो दंगासिनो दं बेरायगासिनो बहुद स्ल' खारो बार स्रो खोलो आराम नाङो जों गोजौआव गाखोदों गाहायावबो दं मानसि गाहायनिखौ आं भिडिअ लानो हायासै आं गोजौआव दंमोन गोजौनिफ्राय आं खेबबाय आरो बैफोराव बिल्डिं दं जाहाज दङ बहुद जाहाज दं गिदिर फिसा नाव दं लन्स दं बहुद मानसि फैयो गाखोयो बेरायफैयो दा लकडाउनखाय एसे खमबावसो मानसिफ्रा आरो लकडाउन नङै सिगाङाव बहुद जों मार्चआव फैदोंमोन ना बहुद मानसि दं आरो एकदम खुवा फुनाय बायदि नुयो आरोना दैया गुवार ना
ब्रह्मपुत्रनिफ्रायबो गुवार आरो पुरा गुवार ब्रह्मपुत्रया फिसासोबाव बे पुरा सागोर ना सागोर गिदिर बियो नै जाहाजाबो गिदिर दङ गंसे दा बेनिफ्राय जों जाहाज गाखोनानै ओरै थांफिनगोन राउन्ड मारिनानै थांगोन बिनिफ्राय ओरै बहा थांनाय जायो टाइम थोयोबा दस्रायाव थांनो सानदोंमोन ओरै चार्च गेट बहाबा गार्डेनफ्राव बेरायहैनो सानदोंमोन टाइम थोब्ला नायनोसै मा जायो नैबेबो गिदिर जाहाजा आरो बिनि देरसिन दंमोन बेखौ भिडिअ लानाय जायाखै आं लाखानाय जायाखै नुहुराखिसै कन्टेनार बायदिसिना लाबोदोंमोन आरो ना गिदिर गिदिर कन्टेनार गोजौ गिदिरमोन पुरा जाहाज गिदिरमोन नै बिसोर ना हमग्रा ना माथाय बिसोरो खालिमोन आरो बिसोरो बिदिल' सालायलांदों आरो खाथिजों थांदों जोंनि खाथि ना हमो खोमा बेसो जे लानानै ना हमो दैया मावबायानो थायो दलर थाया पुरा बोहैनाय बायदि मावबाय थायो दैया बेसे गोथौ जागोन मिथिला भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो शेयार खालामदो आरो आंनि बे भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो गोदानब्ला चेनेलाव गोदान नायदोंब्ला आरो बिदिनो गोदान भिडिअ आपल'ड होबा नोंथांनिफ्रा नटिफिकेसन